Jadi kondisi sikarbaय आरोना हायद्राबादाव दं दा टार्मिनालाव थांनो नागिरदों ओरैबायदि खस्थ' माने गारि बुकिं खालामनायाबो माने गारि मोनासो मोना आरोना थाङासो थाङा गारियानो सोरबा ड्राइभारखौ कल खालामनो थाङा होनना बुङो उबेरावथ' मोनदियानो ओमफ्राय थाङै थाङै रेपिड' नायबाय रेपिड'निफ्राय रेपिड' अट'निफ्राय आरो नै दा अला जेन थेन सासे मोनदों आरोना बिराद थांगोन होनना बुंदों नायनि मोनफैबाय मोनफैनाय मानसिया भाई ये पहुंच गया 1 मिनिट बाकी चल रहा है वो पकड़ना दा बायराव थांसै आरोना जोङो बे नै सालुनो बे उबेरनि इन्जिनियार आरोना उबेरनि इन्जिनियार ओमफ्राय ओरैबायदि खस्थ' आरोना मैया जोङो उबेरनि इन्जिनियार नालाय उबेरनि इन्जिनियारनिफ्राय माने फ्रियाव ट्रेभेल खालामनो मोनो नालाय उबेर केस होयोमोन नालाय कम्पानिया मैया फैनायाव आंखौ बे लाना फैनायाव बेबायदि बाहायबाय आरोना ओमफ्राय अट' ड्राइभारा ओरैबायदि मोनथियानो आरोना ओमफ्राय दाना लोगो लोगो फैसाखौ मोनखायनि माने जोंखौ ओंखारनोनो होला माने गारिनिफ्राय बेबायदि जाबाय आरोना दा जों ओंखारलांसै लासैनो जों मोनहैनानै नायबाय थानोसै जोंना गारिया मोनफैबायानो थांनोसै दा वाला गारि ना जोंना बे आरोना जोंना गारिया थांनोसै दा चल आगे बैठ हाँ मैं ये करेगा ना आ गया नंबर बोल दे इसको बस नंबर क्या नंबर बोल जो यहाँ पे OTP 1816 शूरं पाशसुदर्शनैः चदरतिं हस्तैः प्रसन्नानना सेवे शैर्यं पार्कआव दं आरोना दिनै फुंनिफ्रायनो बेरायगासिनो दंमोन दहाय फुङाव जोङो चारमिनाराव थांदोंमोन आरो चारमिनारा ओमफ्राय माने हायद्राबाद होननाय लोगो मानसिफ्रा चारमिनारखौ आगोल उन्दैनिफ्रायनो जों लेखानिफ्रायनो मोनबाय थायोना हायद्राबादनि फेमासा मा चारमिनार थ' थांबाय आरोना खिन्थु जायगाया माने बुहुत बारा मोजां नङा माने एसे लेथ्रा मा होनना बुंगोन माने आरोना माने चारमिनारखौ माने हायद्राबाद नांगौनो चारमिनारनि लामा फैयो नालाय एसे साबसिन जानांगौ जोंनि हास्थायनाय मोनसे लुबैनाय दंमोन आरोना आंनि गोसोआव आरो जेनेबा ना जिबायदि लेथ्रा नुनानै माने आं फुङावनो माने बेयाव थांग्रोनायखौ आं एसे मिस्टेक जानाय बायदि मोनना लादों आरो मानो होनबा लाइक एसे बोरैबा गाज्रिथारमोन जायगाया एसेबो साफा सुफा नङामोन ओमफ्राय बेजों लोगोसे फट'बो जों मोजां क्लिक खालामनो मोनदिया ओमफ्राय बेनिफ्रायनो आरो एसे गोसोआ बोरैबा जानानै रुमाव थांना थाहैफिननाय जाबाय आरो ओमफ्राय दानि एसे बेलासियाव जाखां लोंखां ओंखारबोफिननानै जोङो मोनसे मिउजियाम दं बेयाव मिउजियामाव थांबाय मिउजियामावबो बारा मोजां मोनदिया थानो ओमफ्राय जों दा ओमफ्राय माने दिनानो एसे गाज्रि होनना बुंनांसिगोन आरो ना ओमफ्राय फैफिननानै आरो एनटिआर पार्कआव हाबनानै जों एनटिआर मेम'रियेलावसो हाबलांदों आरो नामा एखे बेयावबो ओमफ्राय आरो जुता गाननानै हाबनो मोनबावा सेन्देलबो लांनो मोना बेबायदि ओरैबायदि आरो ना एकदम फसायथारखिया माने आरो दसेनो ओमफ्राय ओरैबायदि माने गानानै थाबायनो हाया आरो जोंना बिराद गुदुं जायगाया फैफिननानै दा ओमफ्राय बेयाव हाबफैबाय ओरैनो दा जनानै दं मानसिफ्रा आमदानि मानसि दं ओरैनो दा जना दंथ'यो
बेयावबो बारा गोबाव थाला दाथ' थांनांगौ एसे शपिं खालामनांगौ मानो होनबा गाबोन सानसे सबनियानो आंना संनाया न'आव थांफिननोसै बेनो आरोना दा